ओमफ्राय दिनै आंनि जिउआव जेनिबो आंखाल गैया मबाइल नायनो आंनि मबाइलाव दा आं जि मबाइलाव आङो भिडिअ खालामदों बे आं दिनै मा डक्टर हौवाजों हाबा जानो मोन्दोंना नोंथाङाबो हाबा जादों बिथाङा दिनै माने आंनि नामाव ए टु जेड गासैखौबो आंनो थाखैनो लानानै होजोबदों आरो हेल' एभरिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल बयखौबो आंनि चेनेलाव खुलुमनाय बावहरनाय थाबाय आंनि मुङा जेनि फ्लरा बसुमतारी माने जेनि होननानैबो मिथियो आरोना बांसिनानो ओमफ्रायहाय दिनै आङो नोंथांमोनजों मोनसे टपिक लानानै आङो दिनै शेयार खालामनो फैदों केमेरानि मोखाङाव ओमफ्राय नायलांबाय थादो आङो मा बुंनो सानदों आंनि बिसय आंनि जिउनि आंनि लाइफनि बिसय आं बुंनो नागिरदों आंनि जिउआ माबादिमोन एसे फोरमायनो माने नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामनो नागिरदों आङो मोनसे गोरिब न'खरनि आङो सासे फिसामोन ना आङो मोनसे फेमिलि गोरिब माने दुखिया होनबा मोनथिगोन दा ना दुखिया फेमिलिनि सासे आङो फिसामोन जेब्लानाखि आङो उन्दैनिफ्राय बिदिनो देरदोंमोन ओरैबायदि खस्थ'मोन आरोना आंनि बाबाया ओमफ्राय साख्रि बाख्रि मावा आंनि बाबाया बिदिनो खामानि मावलाबायो आरोना जों गोरलै उन्दैबाला बिफां लाइफां हायोमोन आरोना जोंनि न'आ हाजो खाथि नालाय हाजोआव ओमफ्राय ना आरो देरनानै बिदिनो माबा माबि मावलाबायो मालाबा दसे दनै मालाबा मिस्ट्रि मोनबा मिस्ट्रि खामानि ओमफ्राय आंनि बाबाया खामानियाव जाबादि स्मार्ट आरोना जेखौ गोसो जायो बेखौनो मावबा माने बियो गासिखौबो मावनो हाजोबो आंनि बाबाया मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय ना बिदिनो देरबाय जेब्लानाखि जोङो क्लास 10 पास जाबाय क्लास 10 पास जानानै 11आव आङो जेब्लानाखि गाखोबाय 11 थाखोआव होमबाना आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैया आरो आंहा मबाइल गंसेबो गैया ओमफ्राय ना आंना ओरैबायदि दुखु मोनोमोन लोगोफोरहा गासिबो लोगोफोरनि आखायाव मबाइल दंजोबो मात्र आंनि आखायाव मबाइल गैयामोन ओमफ्राय ना दिनै एग्जामा आङो सेमिस्टार हिसाबाव फरायनो मोन्दों आरोना 11 12 आङो गार्ल्स स्कुलाव फरायदोंमोन गार्ल्स स्कुलाव उदालगुरि गार्ल्स स्कुलाव आं फरायदोंमोन आरोना ओमफ्राय ना बेयाव आं खेनसेयावनो पास खालामबाय आङो पास खालामनानै ओमफ्राय ना कलेजाव थांबाय जेब्लानाखि आं 11 12 फरायदोंमोन होमबाना आंनि आखायाव मबाइल गैयामोन आं मबाइल थाखाय ओरैबायदि माने आं मबाइल मोननो हास्थायोमोन आरोना सोरनावबा आं बिलाबायोमोन आंनि लोगोफोरनियाव बै समाव आंहाबो बेस्ट फ्रेन्ड दंमोन ओमफ्राय बेस्ट फ्रेन्डफोरनियाव आं मबाइल बिलाबायोमोन आरोना ओमफ्राय ना सानसे ना आंनि बे बेस्ट फ्रेन्डआहा आंनो किपेड बाला फिसा मबाइल मोन ना किपेड बाला होनोमोन ना ओमफ्राय बे मबाइलखौ आंनो होफैबाय आरो नोङो बेखौ इउज खालामथ' सानैसो होननानै ओमफ्राय आं सानैसो इउज खालामबाय ओमफ्राय खालामनायाव ओमफ्रायो बे समाव आङो आंनि मामानि बिनानावनि न'खराव थायोमोन आरोना दादि जोंनि फार्स्टआव दादि होनोना दादि लाहा न'आव थादोंमोन आं गेदेर ओमफ्राय आरो सानैजों साथामजों ओमफ्राय थायोमोन आरोना ओमफ्राय जोंनो ओंखामथ' संनो रोङा जोङो बे समाव ओमफ्राय ओंखाम संग्रा रुवाथि दंमोन आरो जोंफोरहा रुवाथि लानानै होदोंमोन जोंनो थाखाय ओमफ्राय आंनि बिनानावफोरा सेक्रेड हार्ट स्कुलाव फरायोमोन सानै ओमफ्राय आं आरो उदालगुरि गार्ल्स स्कुलाव फरायोमोन ना बे समाव ओमफ्राय ना रुमा बिराद गेदेर ना न'आ ओमफ्राय ना बेयाव जोंखौल' दिनो ओमफ्राय आरो साइडआव रुम भारा होयो आरो दादि हिनजावा नार्स मावो ना बेयो माने गावनि अन डिउटियाव ओमफ्राय ना मात्र जों साथाम बिब' बिनानावल' थायोमोन ओमफ्राय बाखि रुम भारा ओमफ्राय ना बे किपेडआवला मबाइलखौ आङो लानायाव बै रुम भारा थाग्रा सासे महिलाया मा होनो आंनि न'आव इनफरमेसन हरबाय जेनिया जाबादि दुस्थु जादों आंनि नामा जेनिया जाबादि दुस्थु जादों जेनिया ओरैबादि हेन टेन आमुक थुमुक नोंनि फिसाया हारिया होननानै बेनिफ्राय आंना मबाइल ओमफ्राय आंनि मामा बाबाया फैनानै ओरैबादि बुबाय आंखौ ओरैबादि रायजाबाय बे समाव आं मबाइल थुहांनोसो सोलोंहांदोंमोन ओमफ्राय साननैनि उनावनो आंनि मबाइलाबो गोमाबाय आरोना माने होफिननो नांगौ जाबाय आरोना ओमफ्राय ना आंनि बेस्ट फ्रेन्डआसो हरथ'दोंमोन इसिबां खस्थ' जायो मबाइल गैयाबा आंसो मिथियो दा आं आरो दायोथ' गासिबो माने साइन्सनि जुग नोंथांमोनहा गासिबो नोंथांमोननि आखायाव मबाइल दं आरो जाय मानसिया आंखौ बुजा होदोंमोन बिथांनि आखायावबोथ' मबाइल दङ ना बिथाङा जुदि मबाइलाव रिचार्ज गैयाब्ला बेसेबां दिमाग खाराब जायो नङा होनबा बेसेबां माथा गरम जायो नङा होनबा मोनसे खोथानि थाखाय आंनि मबाइलाव रिचार्ज थानायबा आङो फट करे बैयाव जल्दिनो आं खोथाखौ रायलायहरनानै आङो माबा मोनसे रायलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन बेफोरबायदि जायोना ओमफ्राय ना गैया 0 जाबाय दा आङो ओमफ्राय ना गैखाया उनसिगां आंना आरो आंनि मा बाबायाथ' आंनो होनो मबाइल बायना होनो हानाय केपासिटि गैया बेबायदि आरोना ओमफ्राय ना बियो थाथ'बाय ओमफ्राय दिनै आंनि जिउआव जेनिबो आंखाल गैया मबाइल नायनो आंनि मबाइलाव दा आङो जि मबाइलाव आङो भिडिअ खालामदों बे आरो एक्सट्रा मोनथाम मबाइल दङ आंना आरो एन्ड्रइड मबाइल नायनो ना आइफन मबाइल नायनो आंना आइफनबो दङ लोगोफोर बै समाव आङो इसिबां गोरिबमोन मबाइल गंसे ओमफ्राय आंहा दिनै मबाइल नायनो ना माने आंहा मोनसे फेमिलियाव मा इम्परटेन्ट जिनिसा जानांगौ बे गासिबो दङ नै नुदोंना नोंथांमोना बे आलमारिया मोनब्रै दरवाजा बे मोनब्रै दरवाजाया आंनि ओमफ्राय आरो टिभिबो दङ आंना दिनै आरो ओइ मोनसे रुमाव आरो आलमारा दङ आरो वाशिं मेसिन फ्रिज आरो वाइफाइ दङ आंना आरो लाइट थांब्ला जोंनो थाखाय इनभार्टार दङ माने सोब गासैबो दङ आंना दिनै जिउआव ओरैबायदि माने बै समाव आङो इसिबां मानसि बायदि खालामजायामोन ना ओमफ्राय ना दिनै आंनि जिउआ आं हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव आंना जिउआ इसिबां माने सोलायबाय आरोना ओरैबायदि लाइफआ आंना सोलायबाय सोलाय सोल' जायोना बेखौ गासिबो होनखायोमोन जाय मानसिया लानजाय जायो बे लानजाय जानाया खर' जागोन सानसे बेलासि जाय मानसिहा आरो खर' जायो बे खर' जानाया सानसे बेलासि लानजाय जागोन होननानै जोंनि भाषायाव जोंनि बर' भाषायाव बुङोना
ओमफ्राय ना आरो इदिबो होनना दाउखि अग्रननि मानसिया सानसे बेलासे माने मानसि जायो होननानैबो बुङोना गोदोनि जुगनि मानसिफ्रा थिग बेबायदिनो आं गावखौनो साननानै लायो आं सासे दाउखि अग्रननि मानसिमोन ओमफ्राय दिनै आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायाव दिनै आङो बेबादि ओरैबादि माने मोजां जायगायाव सफैबाय बेखौ सानो आरोना आंहा गारिबो दङ माने जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय रेगुलार नाय नोंथांमोनाथ' नुदों जानो हागौ ना नङा होनबा लोगोफोरा आंना गारि दङ आंना बिदिनो सि जोम लाखिनो थाखाय 3 आलमारि दङ टिभि दङ माने फ्रिज वाशिं मेसिन A to Z आंना गासिबो दंजोबो होमबाना आंहा मानि थाखाय आंखाल नोंगौ मानसिया धोनि जानोबा धोनि जानायनि सिगां दुखु खस्थ' सैसोनो नांगौ जायो दुखु खस्थ' सैसोबासो बिनि उनावसो मानसिया मानसि गिदिर जायो आरो मान सनमान मोनो आरो रेसपेक्ट मोनो नङा होनबा नोंगौ आंनि मा बाबाया ओरैबायदि दुखियामोन दुखियाब्लाबो आंखौ फरायहोबाय फेदेरहोबाय दिनै आङो नार्सबो मावबाय लोगोफोर अके बेयावखायनो आं आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनाबो जाय आंनि बिनानाव बायदिफोर दायो जायफोरानो फरायबाय थादों फंबाय बायदि बिनानाव बायदि जायफोरा आंनिख्रुइ उन्दै नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहा जेबो गैया मिथिबायना जेबो गैयाबा नोंथांमोना दुखु जानाङा नोंथांमोना फरायनायखौ मालाबाबो उनथिं खालामनाङा फरायनायखौ नोंथांमोना फरायलांबाय था साइडआव मा होनो बेफोरखौ नोंसोर जेबो खालामनाङा इगनर खालाम खालि नोङो गोसो होनानै फरायलां आरो नोंनि आथिङाव नोङो गसंग्रो होमबाना नोंनि जिउआ साक्सेसफुल जागोन अके लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो बेखौनो सेयार खालामो आंहा सिगाङाव मा दङमोन आंना स्टुडेन्ट लाइफआव आंना मा दङमोन आंना स्टुडेन्ट लाइफआव जेबो गैयामोन जेब्लानोखि आङो 11-12 पास जानानै आं कलेजाव थांबाय BA फरायनो होननानै आङो उदालगुरि फान्थाव कलेज होनोना फान्थाव कलेजाव थांबाय आङो होमबाना गासिबो गोदोर मबाइल लाजोबो बे समाव खालि आंहाल' मबाइल गिदिर गैया इसिबां लाजिमोन आरो आङो बे समाव साइकेलजों थाङो गासिबो स्कुटिजों थाङो ओमफ्राय ना सोरबा बिदिनो लोगो पार्टनारफोरजों थाङो ओमफ्राय आंहाथ' बै गारिजोंसो थांनाङोमोन ना ओमफ्राय ना गारि नेयै हालोद बोरै जाबादि दुखु मोनोमोन आंहा सेमिस्टारनि एग्जाम जायो होमबाना गारि नेयै आङो लेट सहैलायोमोन लोगोफोर मिथिबायना आंसो मिथिगौ माबादि आं एग्जामखौ होखो ओमफ्राय दिनै आङो साइकेलजों थाङोमोन ना साइकेलजों थांनायाव ओमफ्राय आंहा साथा बायनोबो फैसा गैयामोन लोगोफोर मिथिदोंना ओरैबादि साथायाबो बायलालामोन आंना आयु लाजिथारो आं बुंनोबो साथायाबो मोनसे साइडथिं बायनायसोमोन जेब्लानाखि आं साथा हमनानै साइकेल सालायोना होमबाना साथाया मोनसे साइडथिं बायनाय इदिमोन आरोना दायो आंना साथाया 3 दङ नैबे आंनि ब्लेक आलमारियावनो दङ साथाया 3 दङ आरो आलमारियावसो थायो ओमफ्राय ना जेबोनिबो गोनांथि गैया जेब्लानाखि अखा हायो होमबाना जोङो जोंनि 4-व्हिलारावसो थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय ना साथानिबो जेबो आंना गोनांथि गैया ओमफ्राय ना आंना बै लाइन गारिनिबो गोनांथि गैया ओमफ्राय ना दिनै आंनि जाय बोराय आं जायजों हाबा जादों बिथाङा दिनै माने आंनि नामाव A to Z गासैखौबो आंनो थाखायनो लानानै होजोबदों आरोना बियो ओमफ्राय आं मालाबाबो सानाखैमोन आङो इसिबां हेपि फेमिलियाव बेबादि सफैगोन होननानै मिथिबायना लोगोफोर बावखायनो नोंथाङाबो नोंथांनि आथिङाव गसंग्रो होमबानो नोंथांनोबो जगाजग खालामनानै होखागोनखा दिनै आंथ' बेबादि मोनगोन होननानै आं फोथायाखैमोन नोंगौ आं जायजों हाबा जादों बियो दिनै डक्टर होमबा सानना नायदो लोगोफोर आं इसिबां गोरिबनि फिसामोन नङा होनबा कलेजाव थांनो स्कुलाव थांनो गारि भारा फैसा गैजा रोङामोन मबाइल बायनो फैसा गैजा रोङामोन गस्ला बायनो आंना सेन्देल जरासे बायनो आंना फैसा गैजा रोङामोन नाथाय बेबादि मानसियानो दिनै आं फरायनायखौ साक्सेस खालामबायना साक्सेस खालामनायखाय आं दिनै डक्टर हौवाजों हाबा जानो मोनदोंना नोंथाङाबो बेबायदि खालाम आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो आंजों आंनि चेनेलाव जइन जा अके आरो आं बिदिनो मोजां नोंथांमोनखौ एडभाइस होबाय थागोन आंनि अनजाग्रा लोगोफोर बाय